4 जोङो 5 नि 1 नाम्बार कुइसन बेखौ जों फोरमान खालामगोन। बेयाव जोङो फोरमान खालामनांगौ cosec थीटा माइनास cot थीटा होल स्क्वायर इक्वल टू मा जायो 1 माइनास cos थीटा बाय 1 प्लस cos थीटा राइट साइडआव बेखौ मोननांगौ आरो जोंहा लेफ्ट साइडखौ जोङो मा बेयाव फोरमान खालामनानै राइट साइडखौ मोननांगौ होमबा लेफ्ट साइड आरो राइट साइड समान जानांगौ। होमबा जोङो सलुसनखौ बेनिफ्राय खालामसै सलुसनाव जोङो मा खालामनांगोन लेफ्ट हेन्ड साइडखौ खनसे लिरनांगोन। लेफ्ट हेन्ड साइडआव जोंना मा दङ cosec थीटा माइनास cot थीटा होल ब्रेकेट ओमफ्राय होल स्क्वायर बे दा जों बेखौ बानायलांसै। बेखौ बानायबा जों cosecखौ माबायदि महराव लिरनो हायो जोङो 1 बाय sin थीटा महराव माइनास जोङो cot थीटाखौ मा महराव लिरनो हायो बेखौ जोङो लिरनो हायो cos थीटा बाय मायाव sin थीटा बे महराव लिरनो हायो। दाना बे होल ब्रेकेट स्क्वायरानो थागोन बे दाना जों मा खालामनो हायो बेखौ नैबे गाहायनि sin थीटा आरो नैबे मोनसेनि sin थीटा जोङो दुसासा लानो हायो। दुसासा लाबा जोंना मा जागोन sin थीटायानो थागोन ओमफ्राय गोजौआव जोंहा जेरै दं एरै गाहायना जुदि एखे जायोब्ला गोजौनिया जेरै दं एरै 1 माइनास मा जागोन cos थीटायानो जागोन उनाव होल ब्रेकेट होल स्क्वायर दाना जों बेखौ लिरनो हायो जोङो मा खालामनो हायो नैबे स्क्वायरा गोजौनिबो आरो गाहायनिबो जों बेखौ आलादा आलादा खालामखायोबा गोजौना जागोन 1 माइनास cos थीटा होल स्क्वायर जागोन गाहायना मा जागोन sin स्क्वायर थीटा जागोन बेयो जों आलादा आलादा बोखावखाबाय। दाना जोङो मा खालामसै गोजौनिखौ जोङो 1 माइनास cos थीटा होल स्क्वायर मानि जों बेखौ स्क्वायर दं नालाय जों बेखौ डाबल खननै लिरनो हायो ओरैहाय 1 माइनास cos थीटा आरो खनसेबाव जों बेखौ लिरनो हागोन 1 माइनास cos थीटा बेबायदि जोङो खननै लिरनो हायो। ओमफ्राय गाहायनिखौ जोङो नैबे sin स्क्वायर थीटा दं sin स्क्वायर थीटाखौ आं लिरनो हायो 1 माइनास cos स्क्वायर थीटायाव लिरनो हायो। जोंना मोनसे फर्मुला दंमोन ना फर्मुलाखौ आं बे साइडआव लिरना होबाय। फर्मुलाया मामोन जोंना ओरैमोन नङा होमबा sin स्क्वायर थीटा प्लास नैबे cos स्क्वायर थीटा नङा होमबा इकुवेल टू 1 जायो। जुदि जोङो sin स्क्वायर थीटाखौ लाखियोब्ला नैबे दाजाब cos स्क्वायर थीटाया समान समान बारलांबा 1 नि उनावहाय माइनास cos स्क्वायर थीटा जाहैयो नङा होमबा बिदि होमबा नै sin स्क्वायर थीटानि जायगायाव आङो मा 1 माइनास cos स्क्वायर थीटा बहायनो हायो बेनिखायनो बेयाव बहायबाय। दा जों बिनि उनावहाय मा खालामसै जायगा थाइखौ जोङो ओरै लिरफैबाय बिनि उनावहाय गोजौनिखौ जेरै दं ओरै लिरफिनबाय। गोजौआव मा दंमोन 1 माइनास cos थीटा ओमफ्राय 1 माइनास cos थीटा दङ बेखौ जेरै दं ओरै लिरफिनबाय जोङो। गाहायनिखौ जोङो मा लिरनो हायो नैबे 1 आव जोङो स्क्वायरबो होनो हायो स्क्वायर होनानै लाबाबो जेबो नङा। अब्ला स्क्वायर होनानै लायोब्ला जोङो बे मा जायो a स्क्वायर माइनास b स्क्वायराव जायो बा a स्क्वायर माइनास b स्क्वायरनि फर्मुला जोंना गोसोआव दंमोन आङो बे साइडआव लिरबाय a स्क्वायर माइनास b स्क्वायरनि फर्मुला जोंना मा जायोमोन खनसे प्लास a प्लास b ओमफ्राय मा जायोमोन खनसे a माइनास b बेबायदि जायोमोन। होमबा जों नैबे गाहायनि बेखौ a स्क्वायर माइनास cos स्क्वायर थीटाखौ जोङो खनसे प्लास खनसे माइनासाव लिरनो हायो ओरैहाय a प्लास b लिरनो हायो जोङो a प्लास b आव जोङो मा cos थीटा ओमफ्राय मोनसे माइनासाव लिरबा मा 1 माइनास cos थीटा बेबायदि लिरनो हायो बेबायदि। बिनि उनावहाय जोंना गोजौनिजों गाहायनिजों नायदो मोननै एखे नुसिगोन जोंहा नै 1 माइनास cos थीटा बे आरो 1 माइनास cos थीटा बे केन्सेल होमबा मा आग्लायगोन जोंनाव आग्लायनाया थागोन 1 माइनास cos थीटा आरो गाहायाव 1 प्लास cos थीटा जायखौ जोंहा मा राइट साइडआव दिहुननांगौमोन होमबा बियो मा जाबाय राइट हेन्ड साइड जाबाय बियो। बेनिफ्राय जों मिथिबाय देयरफर मा लेफ्ट हेन्ड साइड समान समान मा जाबाय राइट हेन्ड साइड बियो फोरमान जाबाय आरोखि प्रुफ बेयो। होमबा 1 नाम्बार जोंहा कमप्लिट जाबाय। दानिया दङ जोंना मा cos a बाय 1 प्लास sin a प्लास 1 प्लास sin a बाय cos a इक्वल टू मा मोननांगौ 2 sec a मोननांगौ। होमबा जोङो बेखौबो प्रुफ खालामसै। गिबियाव जोङो लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरगोनसै लेफ्ट हेन्ड साइड आदसा लेफ्ट हेन्ड साइडआव दङ जोंना मा खनसे कुइसनखौ लिरनोसै cos a बाय गाहायाव दङ 1 प्लास sin a प्लास नैबेयाव दङ 1 प्लास sin a
गाहायाव दङ cos a मा जों बेखौ दा मा खालामनांगौ जोङो नैबे गाहायनि 1 प्लास sin a आरो नैबे cos a नि जोङो मा खालामनांगौ एलसिएम लानांगौ एबा दुसासा लानांगौ होमबा दुसासाया मा जागोन बिसोरनि सानजाबगासेयानो जागोन बेबायदियाव मा 1 प्लास sin a ओमफ्राय मा cos a आनो बेनि मा जागोन दुसासा जागोन दा जों गोजौआव मा जागोन अब्ला बेबायदि दुसासा लाखांनायनि उनाव जोंहा नैबे cos a जों नैबे cos a जों सानजाबनानै होबानो जायो cos a जों cos a सानजाबा जोंना मा जागोन cos स्क्वायर a जागोन बिनि उनाव मा प्लास सिन दं बिनि उनाव नैबे 1 प्लास sin a जों नैबे 1 प्लास sin a जों सानजाबदो मा जागोन 1 प्लास sin a मा जागोन होल स्क्वायर जागोन बेबायदि बिनि उनाव जोंहा नेक्स्ट स्टेपाव फैदोलाय नेक्स्टआव जोंहा जागोन बे cos स्क्वायर a cos स्क्वायर a लिरबाय प्लास दाना नैबे गोजौनि 1 प्लास sin a होल स्क्वायर बेयो जोंना मा a प्लास b होल स्क्वायरनि फर्मुलायाव दङ जोङो a प्लास b होल स्क्वायरनि फर्मुलाखौ आं साइडआव लिरना होनोसै जोंहा मामोन a प्लास b होल स्क्वायरनि फर्मुलाया जोंना जायोमोन सरि नैबे a प्लास b होल स्क्वायरनि फर्मुलाया जोंना जायोमोन मा a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर जायोमोन बे फर्मुलायाव बेखौ सिफायनांगोन बे फर्मुलायाव सिफायबा जोंना जागोन a स्क्वायर प्लास 2 into a into b b प्लास b स्क्वायर sin स्क्वायर a जागोन बेबायदि होमबा गाहायनिखौ जेरै दं एरै लिरनांगोन जोङो गाहायनाव दङ 1 प्लास sin a ओमफ्राय दङ मोनसे cos a बेखौ जेरै दं एरै दा बेनि उनावहाय जोङो लिरनांगोन गोजौनिखौ जोङो बानायनानै लादो नैबे cos स्क्वायर a खौ जेरै दं एरै लिरबाय आङो cos स्क्वायर a बेनि उनावहाय प्लास दा नैबे 1 स्क्वायर माने जोंना मा जागोन 1 आनो प्लास बिनि उनाव नैबे मोनथामजों सानजाबनांगोन 2 1 आरो sin a जों सानजाबबा जोंना जागोन 2 sin a बेयो 2 sin a बिनि उनावहाय नेक्स्टआव दङ जोंना प्लास मा sin स्क्वायर a बेखौ बिदिनो दोनबाय आरो गाहायनिखौ जोङो जेरै दं ओरैनो लिरनांगोन गाहायनायाव दङ 1 प्लास sin a आरो दङ cos a जायगा थोयैखौ जों ओरै लिरफिनसै जायगा थोयैखौ गोजौआव लिरबाय आदसा बेनि उनावहाय जोंहा नैबे स्क्वायर गोनांखौ नायदो नैबे cos स्क्वायर a ओमफ्राय नैबे sin स्क्वायर a बेखौ जों खाथि लिरगोनसै खाथि लिरबा जागोन जोंना मा बेयाव cos स्क्वायर a प्लास मा sin स्क्वायर a बिनि उनावहाय बिनि उनावहाय 1 प्लास दङ प्लास 1 ओमफ्राय दङ प्लास 2 sin a बेखौ लिरबाय बिनि उनाव गाहायनिखौ जेरै दं ओरै 1 प्लास sin a आनो थाफिनगोन बेनि उनावहाय नैबेयाव मा दं cos a आनो बेनि उनावहाय फैदो आदसा नैबे डिस्टार्ब जाबाय बेखौ खोमोरनांगोन जों बेखौ खोमोरनानै लाग्रोनोसै दा फैदो जोंहा बेयाव मोनसे फर्मुला गोसोआव फै जोंहा नैबे sin स्क्वायर cos स्क्वायर a प्लास sin स्क्वायर a बिनि जायगायाव जों मा होनो हायो 1 बहायनो हायो 1 बहायबाय आदसा बिनि उनावहाय जोंना फैगोन प्लास नैबे 1 आनो थाबाय प्लास बिनि उनाव 2 sin a गाहायाव जोंहा जेरै दं ओरै 1 प्लास sin a आनो थाबाय बिनि उनावहाय मा cos a दाना जोङो गोजौनिखौ नैबे 1 जों प्लास खालामनानै लादो मा जागोन 2 प्लास ओरैहाय 2 sin a थागोन गाहायाव जेरै दं ओरै 1 प्लास sin a
ओमफ्राय cos A बेयो बिनि उनावहाय गोजौनिखौ जोङो मा खालामनो हायो नैबेयावबो 2 दं बेयावबो 2 दं जों 2 कमन लानो हायो 2 कमन लाबा बेयाव आग्लायगोन 1 प्लास नैबेयाव आग्लायगोन 2 कमन लाबा बेयाव sin A आग्लायगोन sin A गाहायनिखौ जेरै दं ओरै लिरबावदो 1 प्लास मा sin A ओमफ्राय मा cos A लिरबाय दाना बिनि उनाव जों नायदो गोजौनि आरो गाहायनि मोनसे मिलायबाय नैबे 1 प्लास sin A आरो गाहायावबो दङ 1 प्लास sin A होमबा जोंनाव मा आग्लायखो जायगा थैखौ बोरै लिरबाय जोंनाव आग्लायबाय 2 into नैबेयाव 1 ओमफ्राय गाहायाव मा cos A आग्लायबाय बे दाना जों बेखौ लिरनो हायो 2 into 1 by cos A माने जों लिरनो हायो बेखौ sec A लिरनो हायो होमबा बे जासिगोन जोंना मा 2 sec A बेनो जाहैबाय मा राइट हेन्ड साइड बेयो होमबा जोंना मा जाबाय बे प्रुफ जाबाय फोरमान जाबाय बेयो